मादै मोजां मोनबाथ' नांगौ आंनो नांगौ मोजांसो नांगोन आंनो गोसथोलायना बोरै मोननाय हा बिराद बरिया ओइ मा बुस्थु खर' अमानि खर' वा लागाव खोमा बोथ्रोदबाय खर'खौ मासेयैनो 2 कुइन्टेल जानाय अमाया खासि वा क्लाब क्लाब वाव वाव मा बुस्थु नोंनियालाय अमानि थै माने बिथै वाव दे सलिड दांसै दा महा नोंनिया मेगना बोरैबा जायोमोनलै देलाय बिराद बरिया जोंनिया बा बिराद जादों माथो नोङो बियो जों गामियाव बिहावा माबायदि नै 9 जोन 8 जोन बिहाव दङ सोर सासेखौ सिनायगनायानो नङा फायनानै लाइन खिनि मोननांगौमोन दा बिदि जाला सागाङाखै नोङो लोंखांनाय मालाय बैहा नुबानो गांबाय थादोंनो ओइ हनै साइकेल नारनाया बिराद रोङो बियो ना बायदिसिना बिदि हल'नाय माल'नायावबाथाय बिराद एक्सपार्ट आत्ता मास्टार हिनजाव गैया सोरबा गोसो दंबा लानो हागोन नङा अफार 45 बा जागोन ना जाया फाइला खालि जाना दङ रेजिस्टार जायाखै नङा जेनेबा आजिखालि बहुत बुरै गना थानाय थायोथ' 45 बा जागोन ना जाया जायोलै हिनजाव मोजां जानायसै जोङो नै बिथांमोनाबो एकदम बिस्रा मा होनो बिजामादै आरो बिहामजो मोनथावथाव जाबाय बिस्रा बिजामादै मोजां मोनबाथ' नांगौ आंनो नांगौ मोजांसो नांगोन आंनो MBBS फरायनाय नंगौ औ ओमफ्राय फिसाजोआबोथ' मोजां फरायनांगोन ओमफ्राय नोंहा मा फरायखो फिसाजोआ माबा फरायदों बियो नार्सिं कर्स खालामदों कमप्लिट माला जागोन कमप्लिटआ दिनै बोसोरनि उनावसो ओमफ्राय माहा फरायदों बेंगालराव बरिया उनावहा डक्टर लाइन फरायहोगोन जोब्बाला बरिया ओमफ्राय दा डक्टर जानांगोन आरो सिमाङाथ' बिराद गिदिरानो खिन्थु बबेबा सिमाङा जाफुङो बबेबा सिमाङा जाफुङा हास्थायदों बेखौनो नंगौ अबसे खरस खालामनाय हिसाबै जानो हागौ नाजानाया माब्लाबाबो जाफुङै थायानो नंगौ जेनानो कोशिश करने वाला हार नहीं होता है नंगौ हिन्दीयाव आरो बियो एसामिस नङामोन बियो हिन्दीसो थरा जाने का है न थोड़ा जाने का है भूल नहीं जाने का थोड़ा जाने का ये नोंस्रा बोरै गोसथोलायना बोरै मोननाय हा संसाराव जायोलै बेफोरो नङा दे ओइ दे माबोरै मोनलायखोनो सानदों काहानिखौ बिराद अनलायनानै जायो माबा जों गामि बिसोर गामिया बेलेग आरोना रायजोआ मोनसेयानो जों गामियावनो जों गामियाव फैयो साइकेल गंसेजोंनो सानैजों फैयो बिसोरो ओरैबादि हौवाया बबेयाव थाङो हिनजावाबो थांफायो टिउटार बायदि आरो लोगोसे इसिबां अनलायनाय बोरै गोरोबफ्लांखो नोंसोरो देलाय बुंलाय हा मिथिया अबसे इसोरनि माया बियो नङा होमबा हिनजावजों जोज्ला जानाय गोदान मोनबा लागोन बियो ना नै दे रेडि करो जल्दी नोंलाय रेडि खालामनो हायाखै माथो दाबो नै सामब्रामानो दाबो जायाखै
बे हाबा जागोननि बिखुनजो बिमा मा होनो बे थखन लानासो थाबायो साननो हागौ जन्मनिफ्रायनो मानो बेफोरबायदि होननानै खिन्थु बियो हाबा जागोनखौ मिथिखानानै गाहैथिबाय बिराद सालु अफिसार होननायबाय थाबाय दायो नंगौना नङा आयं नंगौ मिस्टार जोंना बे मालायनियाव सङै दा गावनि न'खरनियावनो संनो गोनां बायध' जानानै फैबाय न'खरनियावनो संफैनो मोनबाय न' माबाफोर बुंगोन नामा नोङो बेखौ जेबो बुंनायाथ' न'खरनिया संखावामोन बिहाव हिसाबै औ संथावामोन रेस्ट मोनोमोन आरो न' मा उपायबाव आरो नोंनो हेड गामिनि नेता हिसाबै जेनेबा संग्राया सिनियर हिसाबै बेनो होनजायो दासिमबो गारा बेखौ रायजोआ बेनिखायनो न'खरनि मा होनो बियाब्लाबो आगारनाय जायाखै बेखौ नै संगोन बियो बिराद गोथाव संग्रा नुखायो वाव कालारफुल बेदर अमा मोनाखैलै मा जागोन फैथारगोनलै नोङो साखि नायनायनि जुनैनो मोनथाराखैमोन संख्रिया जौसो एसे बुरजा लोंनांगौब्रा ओइ गांलाब खोलैदों नोंसिनिया रेजें खायसे दे रेजें खायसे दे लगाव बेदर रानदों अखा फैबाय हाबायाव जोंनिया नै गोदाव सोराव जाला जोब्बाय संनाय खावनाय हनै खिनसिङाव दोङो जाग्रायाबो रानग्राफ्राबो बिराद खस्थ' जाबाय नै साथा लानानैसो रानदों जारलासो बिराद हाखु दाखु अखा देन्जार अखा रेनकट गाननानै दांबाय बिराद खामनाय जायोमोन आदाया हौवा गोदाना औ खामनाय जाग्राखाय बिदि जाबाय आरो न' आदा बेला बारबायना औ बारबाय औ नंमारगौ आदा बेलाल'सोमोन नालाय हाबाया दा सानसे जाहैसिगोन ओंखायनो अखा फैबाय हा एकथा जाबाय नालाय अखाया फैखासिगोन औ 12थायावनो जोबनायनि माबामोन नालाय दैया थुख'दो हनै दानो जमा जायो दै थुखोग्रा बियो दै तिरपालाव जमा जायो बेयाव ओइलाय जमा जाहांबाय बियो थुखोगोन बियो दा खाथ्रायो थुखोग्रायाव नै थुखिसिगोन वाव जाप्लाव दांबाय गोरों मिनिलायसो बाजै जाबाबो माबाया मिनिनाया बिना नांथाखाया
देन्जार मिनिखायो बियो देरलानो आदै आं देरखाला मिथिबाय जोबसिगोन ना मादि ओमफ्राय बेहा आदा बेलाया गैला आदा बेलाया सानसे थांसिगोन अखाजोंनो मा हिसाबाव मा हिसाबाव माने दुगलासो लाजिलाय लांलै अखा हायनायखाय मायाव अखा हायनायखाय ए नै हाबाया बेबायदि अबस्था फैबाय साथा लायै लायै फैदों हाबायाव हाय दे हाय होनदो दे हाय दै जोहोलिसो नै अखा हाबाबो मानो साथा लायै लायै फैदों हौवा गोदाना खाम खामनाय जाबायबा मा हादों खाम खामनाय जादों हौवा गोदाना खाम खामनाय जाबाय बियो ओंखायनो फैदों बेहायनो हायदों आरो आधा बेलाल'सोमोन ना 12थायावनो जोबनांगौमोन बारबायना बादल बारसा अखा फैनायनि जाहोना जाहैबाय आदा बेलाव जोबनांगौमोन हासुला जोबो माने सिगाङाव बिसिनायाव ओंखायनो औ माने अखा फैनायनि जाहोना सिखार लानाया बारा थिग जायासै आदानिया हौवा गोदाननिया मा हिसाबाव मा हिसाबै माने जाहोन दं जाहोन दङ मोजां लायासै नामा गैया माबाफोर बुंगोन अखाथ' फैथारबाय जुलुम जुलुम जेबो बुंनांगौ गोनां गैया दायो बिहामजोखौथ' मोनबाय नोङो खिन्थु अखा फैदों नै दायो हाबायाव होमबाबो गोजानसो बे बारा खोथा बुङा मानसिया मिथिबाय बे फंनैल' बुंगोन बेयाव जोबो बिनिया सालायखान्दा बिनिया हौवा गोदाननि फा बियो लंपेन्ट गानबाय खुनु दिन लंपेन्ट गाना गामसाल'सो गानोमोन बे गावनि बियाव बायनायमोन लंपेन्टआ मबे बे लंपेन्टआ गावनि हाबायाव बायनाय गामसाल' नुयोमोन आं ओइदिनखालि बिया जोब्बाय फानना दोनबाय दिनैसो गानदों देन्जार बुस्थुलै बादल बरसा बिजुली हेलो बाबू कुछ तो बोलो क्या है? बारिश आ गया ना बारिश आ गया क्या करेगा वो तो पहले छोटा सा में ना हाँ। वो खाना वो तो क्या बोलेगा इसको वो आग में जल गया था ना उसको खाया था माथा में इसलिए वो शादी में बारिश आ ओ गया इसलिए बारिश आ गया हाँ, जी। ओ ऐसा है क्या हाँ ऐसा है परंपरा के है ना ये तो हाँ, खाना हाँ। ये तो। या माथो आरो जेनेबा साव गोलैदो मोखां नुबानो मिनिनो मोखां नुबानोथ' मिनिबाङाखै आङो मिनिदोंब्रा न' हेन्डसाम नुदों माथो वा हेन्डसाम नुदों खिन्थु एसे बेदरानो आइलागासिनोसै मोनसिगोन नोङो थाब मोनसिगोन मिथिबाय दा लाइनाव फैबायना बोरै फाननै मोननानै माबायदि मोनदों गोसोखौ बेदरखौ फाननो